फाइनाय 30 तारिखआव चिनि कैसा गण अवस्थान चिनि दिल्लीआव थां तंनाय चिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्डनि बागै जों 30 तारिख ते 1 तारिख डिसेम्बर 30 तारिख नवेम्बर बा 1 तारिख डिसेम्बर दिल्लीआव जंतर मंतर चिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड कैसा गण अवस्थान होनाय बनो सापोर्ट खाई जोंबो चिनि तेलामरा डिस्ट्रिक्ट निंगुई मुंगिया कामी वो जोंबो कैसा गण अवस्थान खाइनाय दिल्ली थांनाय रंनो सापोर्ट खाई तामनि हिकाय चिनि बुबाग्रानि नाहारमुं चिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड चिनि हातै दफानि बागै बतिनि बासाय फायबाय जों जतनो बनो सापोर्ट खाई चिनि सारा त्रिपुराओ ताबुक जों ग्रेटार त्रिपुरा लेण्डनि बागै आन्दोलन खालामनाय दङ बहायनो चिनि तेलामरा डिस्ट्रिक्ट बो राजा न चिनि बुबाग्रा न नायसगै बिनि थानसानि खरांनो यासागै जोंबो चिनि तेलामरा डिस्ट्रिक्टनि वारियर रगबो ताबुक खाथों खासा गई जतनो जों कसाक कुफुर हिलिया कसम हिलिया जतनो जों खाबाक्सा फानबाक्सा खाई दिनै अंखरजाक दिनै दिल्ली थानाय रक 30 तारिखआव बरक चेंनाय बनि बागै जोंबो चिनि मुंगिया कामी वो चिनि गण अवस्थान प्राय 3000 बरक चिनि गेदारिं नाय चिनि 29 टा बिसि दङ प्रत्येक बिसिनि 100 साखाय फायनाय ओंखाय आरो चिनि 29 टा बिसिआव 2900 माने प्राय 3000 बाय 10 लाख 4000 5000 बरक और गेदारिं नाय ओंखाय बनि बागै जों जतनो चिनि प्रिपारेशन चली दङ ताबुक चिनि और भलन्टियार जतनो ठीक ठाक खायजाक ओंखाय जों बनो सापोर्ट खायै ताबुक चिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड बागै जों सालसानि गण अवस्थान 9टानि सिमी और 4टा जरा जों कुथुमलायनाय चिनि तेलामरा डिस्ट्रिक्टनि जत ब्लक प्रेसिडेंट रखनो जत बीसी चेयरमैन रखनो प्राइमारी कमिटी रखनो जों कबगो आदिनो जतनो टाइमलि फाइबायदि चिनि गण अवस्थान चिनि दिल्ली पर्यन्त थांगै सगैनाय अ गण अवस्थाननि बिसिंतैनो जों फुलुगिनाय चिनि हातै दफानि बागै चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों जे चिनि दफा कलुक तकमानि चिनि हा कमाय तकमानि अ हातै दफानो चिनि गण अवस्थान चिनि सेंट्रल लेंगुइ माजाक फायनाय चिनि अनारेबल EM दलिरियां तै फाइमाजाक फायनाय चिनि बरंगनां MDC रवीन्द्र देव बर्मा तै आगरतला सिटी नि प्रेसिडेंट चिनि रमेश देव बर्मा बरगर नारवेंगुइ माजाक फायनाय।